खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां गोबाव समनिफ्राय नायनो लुगैनानै नेनानै थानाय रायजो राजाफोरा नुनो मोनसिगोन गराय फाख्रि मुंनि बर' सावथुनखौ मैया क'क्राझाराव थानाय गल्ड डिजिटेल सिनेमा हलाव रिलिज खालामना होबाय बर' सावथुन गराय फाख्रिखौ सावथुन दिहुनगिरि रजनी बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला बे सावथुनखौ नुनो मोनगोन क'क्राझार गल्ड डिजिटेल सिनेमा हल बङाइगाव इउनिभार्सेल टंला साया बिश्वनाथ सारियालि भबाइ गुवाहाटी सिनेपुलिस आरो पिभिआर सिटी सेन्टाराव गराय फाख्रि बर' सावथुनखौ नायगिरिफोरा नुनो मोनगोन डक्टर अनजलि दैमारिया फोरमायनाय बायदिब्ला गराय फाख्रि बर' सावथुनखौ रिलिज खालामनायाव गोबाव जानायनि जाहोना हादोराव आरो गुबुन गुबुन हादोराव कम्पिटिशनाव लांनायनि थाखाय थाब रिलिज खालामनो हायाखैमोन होनना फोरमायदों गोजोनथाव बाथ्रादि बे बर' सावथुना इन्टारनेशनेल आरो नेशनेल लेभेलाव बेस्ट फिल्म एवार्ड मोननो हानायाव गोजोननाय फोरमायदों डक्टर अनजलि दैमारिया मख'नो गोनांदि बे बर' सावथुन गराय फाख्रियाव फिमेलनिल' केरेक्टार नुनो मोनगोन नाथाय मेलनि केरेक्टार गैया होनना मोनथिनो मोनदों गराय फाख्रि बर' सावथुनखौ गुबुन गुबुन हादोरनि नायगिरिफोरा जोबोरैनो अनसायदों आरो बाख्नायदों होनना फोरमायदों आसामावबो बर' रायजो राजाफोरनिफ्राय जोबोरैनो अनसायनाय मोनगोनखौ आसा खालामदों सावथुन दिहुनगिरि रजनी बसुमतारिया आसामाव गुवाहाटी बायदियाव मोननै सिनेमा हलाव जायगा होदों गराय फाख्रिखौ नाथाय बिटिआरनि रङियायाव बर' सावथुनखौ जायगा होयैखौ दुखु मोननाय फोरमायदों दिहुनगिरि रजनी बसुमतारिया नोंथांनि मबाइला गोमादों नामा एबा नोंथांनि मबाइलखौ सोरबा खावनानै लांदों नामा आसामनि डिजिपि जिपि सिंहआ गोनां बाथ्रा फोसावना होदों जुदि नोंथाङा नोंथांनि मबाइलखौ खावजादोंब्ला आरो बहाबा गोमाबायब्ला नोंथाङा पुलिसनिसिम थाङाब्लाबो मोनसे पर्टेलनि गेजेरजों रिपर्ट खालामनो हागोन CEIR पर्टेलाव मबाइल नाम्बार IMEI नाम्बारखौ एन्ट्रि खालामोब्ला नोंथांनि गोमानाय मबाइलखौ टेलिकमिउनिकेशन डिपार्टमेन्टआ लोगो लोगो ब्लक खालामना होगोन आरो बबे जायगायाव मबाइला अन जादों बेखौ पुलिसनि गेजेरजों रिकभार खालामो होनना जिपि सिंहआ फोरमायदों जुदि नोंथाङा सेकेन्ड हेन्ड मबाइल बायनो सानदों नामा जुदि बायनो सानदोंब्ला नोंथाङा बायनायनि सिगां चेक खालामग्रोनो हागोन CEIR पर्टेलनि गेजेरजों मबाइल नाम्बार IMEI नाम्बारखौ CEIR पर्टेलाव थांनानै एन्ट्रि खालामना होब्लानो मोनथिनो मोनगोन जे नोंथाङा बायनो साननाय मबाइला गोमानाय बा खावजानाय मबाइल नामा बेखौ मोनथिनो मोनगोन जुदि बेबायदि रिपर्ट गोनां मबाइलखौ बायनानै लायोब्ला नोंथांनि राङा बेकार थांगोन होनना बुंदों जिपि सिंहआ खारन बे मबाइल फना रिपर्ट गोनांब्ला सानसेब्लाबो बोखांजाखागोन CEIR पर्टेलनि गेजेरजोंनो गुवाहाटीयाव गासै 640 मबाइल फन आरो गं 14था लेपटपखौ बोखांनो हादों होनना जिपि सिंहआ फोरमायदों आरो मैयानि समाव जायफोरा मबाइल गोमाजादोंमोन बिथांमोननो मबाइलखौ राननानै हरनायखौबो नुनो मोनदों जायफोरानो मबाइल बायनायनि रिसिप्ट नङाब्ला मबाइलनि कार्टन बेफोरखौ दिन्थिनो हादों बिथांमोना गावसोरनि गोमानाय मबाइलखौ मोनफिननो हादों जोबथेसालियाव थानाय XNDBफोरनि दुखुनांथाव खौरां ससियेल मिडियाफोराव गोसारनायखौ नुनो मोनगासिनो खौरां बिजोङाव गोसारनाय बायदिब्ला फैगौ 18 जुनआव सा8 XNDBफोरनि जोबथा बिसार जानो हागौ होनना खौरां मोनदों बे दिनखालि सोर गगोन सोर फासि होजागोन सोर थैजासिम जेल जानांगोन जुदि बिसारा जामारोब्ला मोनथिनो मोनगोन दुखुनांथाव बाथ्रादि आलादा बर' रायजोनि थाखाय गावसोरखौनो बावसोमबोनाय जायफोर XNDBफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दङ बिथांमोनखौ पावारफुल बिटिआर एकर्डनि गेजेरजोंबो उदां अख्राङाव लाबोनो हायैया जोबोरैनो दुखुनांथाव मख'नो गोनांदि जि समाव बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादोंमोन एकर्डनि उनाव दैदेनगिरिफ्रा बुंनाय जादोंमोन जे बे एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय जोहोलावफोरा उदां जासिगोन होनना बुंनाय जादोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दिनैसिमबो बर' बिमा बिफानि मेगनाव मोदैया थाद'नाय गैयाजासे बोहैनायखौसो सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव नुनो मोनो इउटुबार बिबयसआ सिखावनो 1 लाख रां होगोन जुदि सिखावा गासैबो डकुमेन्टखौ हरफिनोब्ला
इउटुबार बिबुइसआ कलकातायाव ब्लगिं खालामबाय थानाय समावनो 20,000 रां आरो गोबां डकुमेन्ट्सफोरखौ सिखावा खावना लांदों होनना फोरमायदों। बिनि सायावनो गावनि नैथि चेनेलाव भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों मानि बेगाव थानाय गासैबो रांखौ लाब्लाबो एटिएम कार्डजों लोगोसे माखासे गोनां डकुमेन्ट्सफोरखौ हरफिननो खावलायहरदों। जुदि सिखावा डकुमेन्टफोरखौ हरफिनोब्ला आरो माबोरै खावखो बेखौ फोरमायोब्ला नोगोद 1 लाख रां होगोन होनना गावनि नैथि चेनेलनि गेजेरजों फोरमायदों। बिटिआरनि इएम अरुप कुमार देखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव बिदाय होगोन। बखिराग्राम समस्तिनिफ्राय अरुप कुमार देखौ बिदाय होनो थियारि मुसलमान, बेंगलि, राजबंशी आरो गुबुन गुबुन आफाद धोरोम आफाद लोगो नांनानै बिदाय होनो थियारि अरुप कुमार देखौ। मख'नो गोनांदि क'क्राझार बखिराग्रामनि हानि जेंनाखौ लानानै एबिएमसु आरएमसि आफादफोरा रागा जोंनाय दिन्थिदों अरुप कुमार देनि फारसे। बिथांमोननि नोजोराव इएम अरुप कुमार देआ क'क्राझाराव थानाय मुसलमान हारिनि हेंथायै गसंदों। एबिएमसुनि आफादगिरि थाइसिन हुसैननि सायाव अरुप कुमार देनि बुंनाय रायनायखौ लानानै गोख्रों आरो सांग्रांथि जादों एबिएमसु आरएमसि आरो बिथांमोननि गुबुन गुबुन आफादफोरा। बिथांमोना गोख्रों अजदजों लोगोसे दाबि खालामदों बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम इएम अरुप कुमार देखौ गोख्रैनो बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ आरो अरुप कुमार देआ थाबैनो गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनांगौ होनना दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों। जुदि दाबि खालामनायखौ जाफुंहोआब्ला नेक्स्ट बारनि बिसायख'थिनि बाथ्राखौबो सान होननानै बुंदों आरएमसि आफाद आरो एबिएमसुआ। अरुप कुमार देनि गोरोन्थिखौ आरो अरुप कुमार देखौ जुदि सेफगार्ड होनो सानदोंब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिजेपि एनडिए एलायन्सआ सैनो गोनां जानो हागौ होनना गोख्रों रावजों बुंदों आरएमसि आफादा। जों जोबोद मोजां मोनदों बे गराय फाख्रि सावथुनखौहाय हादोरनि आरो गुबुन हादोरफ्रावबो कम्पिटिशनफ्रावहाय दाब दाब जायगायाव लांनायनि थाखाय थाब रिलिज होनो हायाखैमोन। दिनै रिलिज होनो मोननानै जोबोद मोजां मोनबाय आरो बेजों लोगोसे जे इन्टारनेशनेल लेभेलाव बेस्ट फिल्म एवार्ड आरो नेशनेल लेभेलावबो बेस्ट फिल्म एवार्ड मोननो हानायनि उनाव जों गावनि न'आव लाबोनो हादों। बेखाय जों मोजां मोनदों। गुबुनफ्रा जेरै अनसायदों जों आसा खालामो बेयावबो अनसायगोन। बे सावथुनावहाय गुबैयै जोंनि हारिनि समाजनि न'खरनि जायफोर सिनस्रि आइजोफोर बिमाफोर बिसोरनि जि गोसोनि बोलो गोहो बेखौहाय दिन्थिनाय जादों। गावनि सायाव जिथु फोथायनाय बेखौ दिन्थिनाय जादों। बर' आइजोफोरनि मुङै डेडिकेट खालामनाय जादों। दिनै जोंनि गेजेराव जिफोर समाजाव जानाय माखासे जेंना न'खराव फैनाय जेंनाफोर आरो पार्सनेल लाइफफ्राव गावबा गाव जिउआव फैनाय जेंनाफोरखौबो माबादिहाय आइजोफोरा ज' जानानै बेखौहाय सुफुंनो हायो बा सल्भ खालामनो हायो बेखौ दिन्थिनाय जादों। आरो लोगोसे बे नङा जे बे आइजोफ्रा जायखौ बेयाव गराय फाख्रि मुं होदों बिसोरो समाज बेरेखा नङा आरो हौवा मानसिनि बेरेखाबो नङा। नाथाय जायखिजाया समयसानि थाखाय हौवा मानसिखौ नेबाय थाया, समाजखौ नेबाय थाया, गावसोरनि फोथायनाय गावसोरनि गोहो आरो गावसोरनि साहसजोंनो बेखौ सुफुंनो थाखाय आवगायो। आं सानो बियो जोंनि आइजोफोरनि थाखाय मोजां मोनसे गोहो होगोन। रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो? जों दुलाराय बर' रायजो राजाफोरखौ खावलायगोन। जोंहा दिनै क'क्राझार गल्ड सिनेमायाव होबाय। दिनैनिफ्राय सप्तासे सोलिनांगौ, बिनिख्रुइ बाराबो सोलिगोन होननानै जों आसा खालामदों। आरो जों लुबैदों बेवहाय बे 2टा बाजारनि श'ल' नङा, इभिनिं श'बो खालामना होयोब्ला गोबां साख्रिआवलाफ्राबो नायफैनो हागोन। कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय जोंनि फिसाफ्राबो नायफैनो हागोन। बे जोंनिफ्राय खावलायनाय थागोन। लोगोसे दुलाराय रायजो राजायानो जाहाथे फैनानै जोंनि बे फिल्मखौ आइजोआनो लिरदों, आइजोआनो डिरेक्सन होदों, आइजोफ्रानो गासिबो बेयाव रल लादों। बेवहाय थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। गासैनिसिमबो थेंक इउ सो माच। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।